बिदि लामायाव जोंलायबाय गोजौआव गोसा सान्दुं फैबाय देन्जार सान्दुं आं दासो नुबाय नोंनि आसाम नङा बियो मिथिबाय बिनि सान्दुंआ देन्जार नाङो एसे दन्दर सिङावसो दङ ना नोंसोर बायबा नंलाखै होनबा आयौ इयो मा दङ गगा मोनलायबाय नै गारमा साजोब्बाय ओमफ्राय गावसिना बे गाहायना नांजाबजोबनाय बेयावलाय माथो मोननो नैबेयाव थोरसि सुहैदां बिसोरो ना आयो औ जाखागोन बाजार खालामनोसै बाजार बेलेगखौ लानोसै ओमफ्राय बे मा बुस्थुथाय बियो जों सिंग्रि ना माबा होनोलै बेलाहियाव जों अमाय मा जिनिस बेलाय नै बे फान्थावखौ लानो होनदां मालाय जाय लगा यार किलो कितना है मालाय बाबुंगालाय हलाय किलो 30 माबा आधा किलो लागोन दिनै जाया ओमफ्राय गाबोन जाया गाबोन मा जागोन दिनैबो गाबोन जागोन गाबोन मोनायाव मा जागोन थायानो सासेयावनो बिदिसो लावाबो गोथाव जागोन ओमफ्राय बिजा ना आलुजों ना लावा गोथाव ना नै बे थावा गोथावखौ ना लादो जानोसै बेखौ जानोसै बेखौ मोजां मोनथारो आङो एक कितना का है लावा ओंखारहांनाय इसके आगे बेचे का रेट है 20 रुपीस नङाले मेरा लानाया बै कुला गोदान नुफेरै खोनागोन कुला नै बेखौनो मोनजाफेराना जोङो बेखौ मोनजाफेरा बिदि फाग्ला सिख्ला मोनजाफेराखै आङो बेचे का रेट है 20 की पावर एवनानै जाबा गोथाव नाङा नामा यार मैं गलत कभी नहीं देता रे डब्बा दी पावर कर दूंगा नोङो गरसिखौ सोंबो जानाय नामा यार लगा 1 किलो यार यार है माबा जोंना लराय थांसै जोङो बड'लेण्डनिफ्राय फैनानै एमपिआव साहा लोंदों नै आयो बेयाव फुदुंबाय बेयाव लोंबाय आयु एथबां लोङोमोन नों आइला आइ राजिब ओरै फैलाय ओरै फै नायनो ओरै फै ओरै रायलायगोन खोनाया फै सारा मा होनदों नै सासेबाव मानि मा पार्सनेल रायलायनाय सिरि सिरि मानि मा पार्सनेल ओरै देखायलाय राजिब राजिब सोर रायलायदों खामानि गैया बिनि मबाइलाव दान देखायलाय खोनाया आंनियाबा अ कामाख्या गैला नोङो इउटुबाव आपल'ड होजाखाबाय